তিনি যে জাতি রকনি যে শেড ন সেলিব্রেশন খাইমানি কয়টা জায়গা ও খাইকিয়া ব থাথাইও খাইকিয়া ব কিছু কক সাইকনা রয়েছে বেলায় হামবাই যিনি মিডিয়া রত্ন তিনি অ্যাকচুয়ালি তিনি চারটা জায়গাও কাইনে ওয়েটিং সেট কাইনে ওপেন মার্কেট সেট তিনি ফিতা রাलायखा हायके बनो इनॉग्रेशन बुहनि मानो मंखा चिनि बुबाग्रा न बेलाय हामबाय मारिबो तान बागि हिमालयबो चिनि बुबाग्रानि एमडीसी फान्ड बाय खायो मो जात्रि सेट ताय चिनि वेटिंग सेट जे तिनि इनॉग्रेशन खायमानयावबो बिनि फान्ड बायनो खायजाकमानि बाट ब तिनि चिनरा फाय बनो फिता राखायनो दंमानि बाट अनफॉर्चुनेटली सडनली ब दिल्लीयाव रिंजामानि बागै बुबाग्रा जनो साइड हरकाबो नरन रालायगासिदि आं बायदा बाय दिल्लीयाव मा थांसिनाय ओंखाय नरन रालायगिरि बसनो साइड हरन बागै जों तिनियाव चारटा जागाव जों इनॉग्रेशन खायखा तायाव फाइमानजा फायखा चिनि आमसाइनि न चिनि एमडीसी बरंगनां गणेश देव बर्मा ताय चिनि आमसाइनि ओ चिनरो दुइटा सब जोनाल दङ चिनि सब जोनाल चेयारमेन दङ बरंगना आपन ताय चिनि जोनालनि वाइस चेयारमेन ताय चिनि तिप्रामथनि ब्लक प्रेसिडेंट ताय चिनि टीडब्ल्यूएफ नि लीडर्स ताय चिनि जतनो तिप्रामथनि वारियर्स जों मिलुइनो तिनो जागाव ताय ऑफिशियल स्टाफ रबो दङ अमाकिनो जों तिनि नायथक चिनि अ प्रोग्राम जों पाइ लेखा ताय जों वानसोखौ बसखां दिनो बहायनो तायबो चिनि फान फायनाय तायबो अन जागावबो जों महाय वेटिंग सेट चिनि मार्केट सेट बो जों तांगानि हनैनो जों वानसो लाजा गामनि बगै चिनि बुबाग्रानो पाइपले हामबाय मारिवो महाय जनो स्कूप काहे जागा जरा काहमि मानि बगै ताय आमसेनि बर रकबो जतनो खातुं खाजा खै जतनो जों तिनि गसिबो ना लेखा इ म जों तिनि महाराजन जतनो बेलाके हामबाय बर लेखा आमसुन कथारियाक बाय नों तिनि खलकमानि बिसिंखै माने नेक जेरे कोलनि बागै माने ताम कक सानायाबा म एक्चुअली बेले दरकार तिनि जों जेव जागाव जे जागाव जों प्लेसमेन्ट नजाखा माने अरो जेरमा जागाव काहाम जागोन नजाखा चिनि एक नम्बर जों तिनि अ जागाव चिनि जम्पुइजला बिसि जे कॉलोनी वो हंजागो चिनाबो कॉलोनी वो जों वेटिंग सेट जों जागा प्लेसमेन्ट दिखा म बायगो नांगौमोन जागावन दिखा ता कायसा पूर्व टाकारजला आन्दारो कॉलोनी कायसा बाजार दङ आरो जों ओपन मार्केट सेट आरो जों लाखिया प्लेसमेन्ट दिखा हानि हाय ताकि दङ चिन टाकारजला बाजार अ बाजाराव जों कायसा जात्रि सेट हायके वेटिंग सेट रजाखा तिनि अबो हंगांकै चिनि जमदार नट टाकारजला बिसिं खबजागो अ जागा हंगांकै अरो जों प्लेसमेन्ट दिखा ताकि दङ चिनि केन्द्र सरा बिसिनि आयं साइड दंखौ हमलो जों हाने नर्मेल कुत्ता बाजार न गा जागावो जों चिनि वेटिंग सेट दङ गा जों अरो प्राय बुबाग्रानि फानबाय मांनो फानबाय जे एमडीसी फानबाय तीनटा वेटिंग सेट काइनि ओपन मार्केट सेट टोटल जों जागा रजाखा गान बगै बसकान दिनो ताइ वान एमएलए फानबो दङ बुबाग्रानि फान फायखांकै जों महाय चिकन कायसा आमसानि लुकुरक न माने फाननानै बगै बा जों बास फायखांकै ताव चिनरो जों जे प्रोसेस नाय दङ बास सार्भिसनि बगै कम हाय जागारो चिनि ओ वेटिंग सेट अ बेले इम्पोर्टेन्ट दङ कारण बरक फायखांकै बाथना जागा करै कम हाय खायनो जों बसकान दिनो बहायनो ताइबो जागा कम दङ जागावो चिन गोबां ओपन मार्केट सेट नांगौ कारण जोंरो दीर्घ दिन रमै जों नुगै दङ चिन आमसाइ रगो ओपन मार्केट सेट हन्तु वेटिंग सेट हन्तु माने नर्मेली मिनिमाम ग्रीन हनि जों चलि गाउन बगै जों प्रोटेक्ट जागाव ननानै चेष्टा खायनाय
karon chini amsayo जों बसखांग बाइक डेभलपमेन्ट खायमानाय ते पाब्लिक टयलेट अब कमस नामजानाय दङ गामनि बगै लुकरना मा सामा कमसे जों 1 बছर 2 बছर अ जेब आसे गेट न आसे अ गेट न अ जे ब्रेन न फुलफिल खायनि बगै लगलगिन खायमांगला आस्ते आस्ते खायनो जों खायलांनानै हिनो जों खावांसोगो एबं आमसाय लुकरना मन कयनाय जत जागा नंनाय कारण चिनि गम टाइम तंखो आउनि बगै जतन माननाय কোনো হয় হলা আঙ্গিয়াবই হামিয়া ওয়ান সগিয়াবই जों आगामी दिनावबो अमो हाइकेटेब कम जागा जों महाय फेसिलिटि होननानै होनो जों वान सग लायजाक एबं अमो आगामी दिनाव अमो सम्भव होनो थाङो हामबाय